मंगलबारखालि बिपिएफनि सा 12 एमसिएलएआ मावफुं सोद्रोमा महरै समायखिरा लागोन। हाग्रामा महिलारि दैदेननाय बिटिसि सोरखारनि सा 12 मावफुं सोद्रोमाफोरनि मुं फारिलाइ फोसावबाय। गिबि खोन्दोआव सा 12 एमसिएलएखौ बिटिसिनि मावफुं सोद्रोमा महरै सायख'दों हाग्रामा महिलारिया। 14 अक्ट'बर मंगलबारखालि समायखिरा लाहोनाय जागोन मावफुं सोद्रोमा महरै सायख'जानाय सोद्रोमामोनखौ। थांनाय 10 अक्ट'बरखालि राजभवननिफ्राय आसाम सोरखारनि चिफ सेक्रेटारिनो हरनाय लाइजामाव मावफुं सोद्रोमानि थाखाय सायख'जानाय सा 12 सोद्रोमानि मुंखौ फोसावदों। बे सा 12 सोद्रोमाफोरा जादों 3 नं सराइबिल समस्तिनि एमसिएलए मृत्युन्जय नार्जारि, 1 नं पर्बतजरानि एमसिएलए मुनमुन ब्रह्म, 6 नं कसुगाव समस्तिनि एमसिएलए रबिराम नार्जारि, 12 नं सालाकाटि समस्तिनि एमसिएलए देरहासार बसुमतारि, 8 नं दतमानि एमसिएलए प्रकाश बसुमतारि, 15 नं काजलगावनि एमसिएलए फानिराम ब्रह्म, 17 नं सुबाइजारनि एमसिएलए थिराज बरगयारि, 20 नं मथनगुरि एमसिएलए आखतारा आहमेद, 23 नं दिहिरा समस्तिनि एमसिएलए आगस्तास टिग्गा, 29 नं सुक्लाय सेरफांनि एमसिएलए गणेश कसारि, 31 नं खैराबारि समस्तिनि एमसिएलए लोमस्राव दैमारि आरो 37 नं धनस्री समस्तिनि एमसिएलए फ्रेस मुसाहारि। बबेखानि बिपिएफआ हारसिङैनो सोरखार दानो हानायनि गोहो मोननायनि उनावबो बिजेपिजों जुथायै सोरखार दागोन होननानै गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, आसाम रायजो बिजेपिनि आफादगिरि आरो दरं उदालगुरिनि एमपि दिलीप सयकियाया गले गले दाबि खालामदोंब्लाबो समायखिरा लानो गोनां मावफुं सोद्रोमाफोरनि फारिलाइयाव बिजेपिनि सासेबो एमसिएलएनि मुंखौ नुनो मोननाय जायाखै। मख'नो गोनांदि बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव थांनाय 5 अक्ट'बरखालि बिटिसि सोरखार दानाय जायो। बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा सिएम आरो रिहन दैमारिया लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा डिपुटि सिएम महरै समायखिरा लायो। बिटिसि सेक्रेटारियेट मावख'आव मोनसे गिदिर समायखिरा लानाय हाबाफारि खुंनाय रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्य, गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, गोबांसा मन्त्रि, एमएलए, एमपि आरो रोजा रोजा रायजोफोरनि सिगाङाव हाग्रामा महिलारि आरो रिहन दैमारिया बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा आरो लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा महरै समायखिरा लादोंमोन।